बीटीसी ओनसोलाव सोलिदों जौ जुवानि थाद'नाय गैयै आड्डा बेनो नामा मेक बीटीसी ग्रेट एगेन नंगौ थारैनो नोंथांमोना सैथोखौनो खोनादों बीटीसी नाङैनो बे समाव बार बारदों जौ जुवानि आड्डा लावखार ओंखाम जानायनि मुङाव पिकनिक स्पट खुलिनाय बेफोरबायदिनि थाखाय गोबां लाइमोनफ्रा बे समाव एक्सिडेन्ट जानानै जाब्रबथाय जानानै बे समाव जिउ खहा जादों लावखार ओंखाम जाग्रा स्पट खुलिनायनि मुङाव बे समाव दुंहाव थासारि दांख्लाब सुख्लाब जादों जेराव बे समाव गोबां गोसारगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेरजों जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे मट' होदोंमोन मेक बीटीसी ग्रेट एगेन नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि मेक बीटीसी ग्रेट एगेन बुंनाय बायदि जायाखै एबा जानायखौ नुनो मोननाय जायाखै दायो सोलिदों बेनि सोलायै सोलिदों दायो मेक बीटीसी जौ जुवा एगेन बेफोरबायदि सोलिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों सोंखारिदों जेराव थाद'नाय गैयै जौ जुवानि आड्डाया सोलिदों थाद'नाय गैयै मेला सोलिगासिनो दङ जाय फुजा मेलाया सानसे साननै जायो नाथाय बेनि अनगायै एडिशनेल आरोबाव दान मोनसे गोजो 10 सान 15 सान 20 सान गोजो बेयाव एडिशनेल मेला जायो आरो बे मेलायाव आयेननि बेरेखायै इलिगेलै जौ जुवा सोलियो होननानै दाबि दिखांनानै बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव मख'नांगोन दि दुर्गा फुजा कालि फुजा बायदि बायदि फुजाया सानसे बा साननै जायो नाथाय बे समाव मख'नांगोन बे कालि फुजा दुर्गा फुजा बायदि बायदि मेलाया एबा मेला जोबखांनायनि उनावबो खमैबो सप्तासे सप्तानै एडिशनेल मेला सोलिनायनि मुङाव जौ जुवा सोलिनाया गोबां सोलिगासिनो दं बेखौ होबथानांगौनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों बेफोरबायदि जौ जुवानि सायाव राहा लानायनि थाखाय बीटीसी सरकारा जेबो दायित्व लायैखौ बुंथिदों दिपेन बर' बिथाङा बे समाव मख'नांगोन दिनैनि समाव उदालगुरि भैरबकुन्द ओनसोलाव मा जादों चिरां जिल्लानि गुरुबासायाव माबोरै दानख्लाब सुख्लाब जादों गुबुन गुबुन जायगायाव मेलानि मुङाव एक्सिडेन्ट जानानै गोबां जोंनि बर' लाइमोनफोरा जिउनि खहा जादों बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों बिराद दुखुनांथाव थासारि जे थांनाय अक्ट'बर दाननिफ्राय नभेम्बर दान दिनै डिसेम्बर बे दान मोनथामाव दुर्गा फुजा थांबाय बिनि उनाव लक्षी फुजा थांबाय बिनि उनाव दिवाली काली फुजा रास मेला दा गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोरनि जोबनाय गोबां माखासे मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिदों इन्ड' भुटान बर्डार एरियायाव पिकनिक स्पट खुलिदों बेयाव पिकनिक जानो थांदों बनभोजनि मुङाव टुरिजिमनि मुङाव जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया बादा होनो गोनां गैया आरो पिकनिक स्पट खुलिनाय लोगो लोगो बे लकेल युथफोरा माखासे इनकाम जेनेरेशन बेयाव एक्टिभिटी बा बिथांनि इनकाम जेनेरेशननि खामानियाबो जादों जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु खोथाया जाहैबाय फुजा मेलाया सानथाम सानब्रै जायोब्ला बेयाव एडिशनेल खाथियाव मेला जाफायो आरो बियो 1 मास गाहाम जायो दुर्गा फुजा रास मेला लक्षी फुजा ओरै नोङो दिवालीनि मुङाव कुनु मेलाया जोबनानै थांबाय इसोरखौ फुजिनायनि खामानिया बा बेयाव जिखिनि नियम निति दङ रीति निति दङ बे जोबनानै थांबाय किन्तु एडिशनेल मेला सोलिबाय थायो इलिगेल मेला सोलिबाय थायो आरो बे मेलायाव मा जायो जुवा जायो दाइस जायो माबा माबि जानाय जोङो नुदों उन्दै गथ'आबो गेलेहैदों बिमाफ्राबो गेलेहैदों बिफाया गेलेहैदों गथ' गथाय फिसा फिसौ लानानै सेंग्रा सिख्लाफ्राथ' बेयाव बाहागो लादों माखासे सुबुंनि खोथाखौ बुंदों आङो गासैनि बाथ्राखौ बुङाखै दा जाय थासारिया दिनै सृष्टि जादों दिनै मासरुम बायदि पिकनिक स्पटआव पिकनिक स्पट खुलिनायखौ जों एन्टि खालामाखै बेयाव बेरायनो थांनाय पिकनिक जानो थांनायखौ जों एन्टि खालायाखै किन्तु बेयाव जुवा जादों मैया भैरबकुन्दनि जुवायाव मेथाइ खनदों फारसेथिं जुवा सोलिगासिनो दङ क'क्राझारनि पिकनिक स्पटआव चिरांनि पिकनिक स्पटआव बाक्सानि भुटान बर्डार खाथिनि पिकनिक स्पटआव जेराव पिकनिक जादों तामुलपुराव उदालगुरियाव बेयावनो जुवा बेयावनो ड्राग्स बेयावनो जौ बेबायदि मोनसे आड्डा दिनै थासारि सोलिनायखौ नुदों बे मा जादों आरो मा परिबेस सृष्टि खालामनो नागिरदों थारैनो बे जोबोद दुखुनांथाव जाय परिबेस परिस्थितिया सिगाङाव जोब्बायमोन बेखौ जिर' डाउन खालामनो हाबायमोन खमायनो हाबायमोन किन्तु दिनै जौ जुवा पिकनिकआव
माने माने बे दाइस होनाय आरो बेजों एन्टारटेनमेन्ट आरो एन्जयमेन्ट लानायनि जि मोनसे परिबेस परिस्थिति नुदों थारैनो बियो जोबोद दुखुनांथाव कारन आइ रिभार फेस्टिभेलाव जागायजेनखालिनो सासे माने बाइकजों सौग्रावनानै जिउ जोबनो गोनां जादों आरो लावहाटीनिफ्राय फैफिननाय जाय मटर साइकेलजों सानै माने मिसक्रेन्टफ्रा फैबाय बे सुबुंफ्रानो साइमन किस्कुखौ देगारजों सुदों गाबोन बहाबा जागोन समफोर बहाबा जागोन आरो बेफोरबायदि आनरुलि थासारिखौ मानो सृष्टि खालामनो नागिरदों गभर्नमेन्ट लेस आरो प्रशासन लेस कुनु बेयाव असिनि रल गैया एसएसपि नि रल गैया डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि रल गैया तारमाने दिनै बे आनरुलि माने एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ दिनै जानो होनाय बायदि थासारिखौसो जों नुदों आरो बे थारैनो जोबोद दुखुनांथाव दिनै जोंनि ओनसोलाव गोबां हारि माहारिनि आफादफोर दङ आं रावबो आफादखौ सोंखारिनोबो नागिराखै रायनोबो नागिराखै बिराद गुनि गियानि बेक्ति दङ पण्डितफोर दङ जोंहा कनसियास सिटिजेन माखासे नागरिकफोर दङ कनसियास दिनै बेक्तिफोर दङ ससियेलि कनसियास पलिटिकेलि कनसियास गुबुन गुबुन बिथिङाव कनसियास किन्तु दिनै बेफोर आनरुलि थासारिखौ नुनानै रावबो बाथ्रा बुङा रावबो खुगा माने बेखेवा आरो रावबो बिनि सायाव हेंथा खालामग्रा मानसि गैया दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज फोसाबनाय समाजखौ थिग खालामनाय आरो बेबायदि जौ जुवा ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै जों खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन किन्तु दिनै एबसुनि आनसलिका इउनिटआ जिल्लाया बादा होनो थाङोब्ला बै जौ जुवा आरो ड्राग्स आरो जेराव जुवा जादों बे बेक्तिफोरासो उल्था एबसुखौ आक्रमण खालामनो नागिरनाय आरो एबसुनोसो फैसा जासिनो नागिरनाय बेबायदि मोनसे प्रलोभन होनाय परिबेस परिस्थितिखौबो जों दिनै नुदों स्वयं प्रशासनानो दिनै जोंखौ बुंनो नागिरो जे जुवानि पारमिसन बियोब्ला एबसुनियाव सोङैथाय आनसलिकनियाव डिस्ट्रिक्टनियाव इउनिटनियाव बे खोथाखौ बुंनाय जोङो नुनो मोन्दों खोनानो मोन्दों आरो जोंनि दखरा आरो जिल्लाफ्रा जोंनो फोरमायदों बे बिराद दुखुनांथावना आरो जुदि प्रशासना जुदि बेफोरखौ लाय होयोब्ला गेलेग्रायाथ' गेलेखागोन आरो बेफोरखौ खालामनानै मोजां मोन्दों दिनै एटेनसनखौ डाइभार्ट खालामनानै जोंनि समाज जोंनि ओनसोलखौ धंस' खालामनाय थासारिखौ जोङो नुनानै